नोंनि गामिनि लामायानो माबायदि गोजौथार नङा ओरै फैबालाय गाखोना बारा आरो बेबो बा बरिया नुहुरो माथो बा बरिया भिउ मोनबेहाय बार नामा बरिया जागौमोन ग्रं ग्रं नुहुरलायदों आयौ कुसुबारिनि टावारखौ नुहुराखै ओइ जोंनि गामिनि आदा नै फिसा हाथाया मार्केटआ गोजौथार माथो 40 फुटसो जागोन नामालै कामाल रानी बसुमतारी एमएलए माबाफोर थाया नामा बेहाय थोद साला जाजानो नङा मायाव गोलैलाबायनांगौ गासिबो थांजोब्बाय आं हारसिंल'सै दा बिथिं नायनो फैदों आं भिउखौ बरिया नुयो माथो अखा हाबाय खारजोबसिगोन मानसिफ्रा गाड़ी उन्दुना पिक्चार लानाय बियो अखा गोग्लैगासिनो
Hala view kayak water mama. Dah jalan. Thora rangsai. Muna himal. Mansi bila. Ayo.